नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखाबाय माने सानसे सिगांनिफ्राय जे चिरां डिस्ट्रिक्टआवहाय माने इउनिसेक्स जेनाखि सेलुन दङ बेखौ चिरां डिस्ट्रिक्ट माने आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ बन्द खालामनो नागिरदों आरो एक्चुअलि मा जामारदों माने नोंथांमोना हयथ' मा जामारदों एबा मा जामाराखै नोंथांमोना एसे मिथिबाय आरोखि जुदि बे इउनिसेक्स सेलुनाव जुदि बन्द खालामनाय जानांगौब्ला निश्चय बेवहाय माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसआ सोलिदों बाहाय जायखौ जों समाजाव माने गनायथावा नोंथांमोना मोनथिगौ जे इउनिसेक्स सेलुन होननाय लोगो लोगो बेवहाय हौवाफोरबो थांनो हायो आरो हिन्जावफोरबो थांनो हायो माने बेवहाय हौवाफ्राबो गावनि फेस वास खालामहैनो हायो खानाय सिनजानो हायो खानाय स्ट्रेट खालामहैनो हायो बिभिन्न माने मासाज सासाजनि खामानिफ्रा बे सोलिया नङा सोलियो आरोखि माने मोदोम लानाय मानायफ्रा आरो दा चिरां डिस्ट्रिक्टआव मानो मुलुग जानोखो होमबा क'क्राझाराव सोलिगोन नङा होमबा बाक्सायाव सोलिगोन उदालगुरियाव सोलिगोन क'क्राझाराव बन्द जागोन माबा सरि माबा चिराङावल' बन्द जागोन दा जाहोना मा थ' अब्ला नोंथांमोनाबो एसे मिथिखागौ माने बेफोरजोंनो नों जे गोबां हयथ' लाइमोनफ्रा माने एबजर्ब जादोंमोन नङा होमबा जेनेबा बे इउनिसेक्स सेलुनाव थानानै सोरबाया थाइसे थाइनैबाबो रां खामायनो हादोंमोन आरो जाय मालिक बिथांमोनहाबो मानसिफोरखौ लानानै बिथांमोननो माने जायफोर बेखार बिथांमोननो एसे खामानि होनो हादोंमोन खिन्थु बेथ' मोजांनि बाथ्रा दे दा दिनै बन्द खालामनो थांनाय बलिथे बाहायथ' निसय माबा मोनसे सोलिनानैथ' बेखौ माने बन्द खालामनो थांदों नङा होमबा दा आं माबा मोनसे गोरोन्थि बुजिदों नामा हयथ' बेवहाय माखासे जायफोर खामानिखौ मावथावा हयथ' बेवहाय देहानि खारबार सोलियो खोमा बिनि मोनसे माने मा होनना बुङो खौरांफोर मोनदों खोमा दा बे खौरां मोननायनि खाथियाव दिनै जानो हागौ बेखौ चिरां जिल्लानि आइजो अनसाय आफादा बायद'था जाबाय आरोखि बन्द खालामनो थाखाय दा बेसेबांसिम थाङो आरो माब्रै थाङो जों उनावसो मोनसिगोन नङा होमबा बेखौथ' बन्द खालामनो होनबानो हागोन ना हाया मोनसे बाहाय नोङो प्रसासन लाइननिफ्राय थांनांगोन प्रसासन लाइननिफ्राय थांबासो निश्चय बन्द खालामनो हागोन बिथांमोन प्रुफ होनांगोन बे दखानखौहाय माबा मोनसे होनांगोन अब्लासो ना बे बुस्थुआ बन्द खालामनो हागोन दा खोनानाय लोगो लोगो आंबो एसे शक जादों आरो गोमोनो गोनां जादों फैदों आरोखि थारैनो जोंनि गेजेरावहाय माखासे बेफोरबायदिनो दखानफोर गासैबो दखाना नङा दे जेनेबा इउनिसेक्स सेलुनाबो गासिबो बिदि सोलिजोबो बेखौथ' नों बुंनो हाखाया रावबो बुंनो हाया बिदि नङा माने बयनिबो मोनदांथिफ्रा बयनिबो साननायफ्रानो बयनाबो समान जाया नालाय माने सोरबाया जाहैबाय मा सोरनिबा थाखायनो दिनै बै माखासे माने इउनिसेक्स सेलुनफ्राबो आनसेक्स नालाय इउनिसेक्स होनना बुङो बै माने सेलुनफ्राबो बरनाम जाफायो आरो ब्लेम मोनफायो मालायनि थाखायनो नङाबाथ' नोङो दस्रायाथ' नों बेफोरबायदि माने उद्दिस' लानानै थांखि लानानैथ' रावबो माने खुलियाखैमोन दा बिदियावनो बै मोनसे मोननै इउनिसेक्स सेलुननि थाखायनो गुबुनफ्रा बरनाम मोनफायो आरो ब्लेम मोनफायो दा गतिके जों नोजोर होदो आरो समाजाव जुदि जों बेफोरनि सायाव नोजोर होमारदोंब्ला बै नोजोर होग्रा व्यक्तिफ्रा मोजाङै नोजोर होदो आरो नोजोर होनानै नंमारगौबा टटेलि बैफोर दखानखौ बन्द खालामनाया मोजांनि बाथ्रा आरोखि नङाब्ला माने फिउचारनि खोथा दंना फिउचार जेनेरेसननि खोथा दं जाय जेनेरेसनफ्रा माने दा देरफुगासिनो दं बा जायफोर दिनैसिमबो जोनोम जाबावाखै नङा होमबा थ' बिथांमोननि जोङो फिउचारनि थाखाय जुदि जोङो समाजखौ जों दानो थि खालामना गालांखायाब्ला आरो माला दाबावगोन आरो जोंनो दाग्रा मानसिफ्रा जुदि जोङो जुदि आरो बेफोरबायदियाव माखासे इनभल्भ जानानै थायोब्ला अब्ला माबोरै जागोन नङा होमबा दा रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो मोनसे डाउटफुल जादों आरो माने बे अनलि अकल माने चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि इउनिसेक्स सेलुनावल' बिदिया सोलिमारो ना बिटिआर थानाय गासै मोनबा जिल्लाफोर दङ चिरां क'क्राझार बाक्सा उदालगुरि आरो तामुलपुर बेवहायबो बबेबा सेलुनफ्राव सोलियो नामा जेरै जों गुवाहाटियावसो खोनाबायोमोन गुवाहाटियावसो बेफोरबायदि इउनिसेक्स सेलुनावहाय बेफोरबायदि माखासे देहायारि फालांगि सोलियो होननायखौसो जों खोनानो मोनो आरोखि दा फ्रायनो जों मोनसेनि उनाव जेरै जोंनि खाथिनिफ्राय खाथियावसो फैगासिनो दं थारमाने फैसिनगासिनोसो दङ दा गतिके बिनि सायावहाय मोजां नोजोर होलायो आरो जोंनि समाजारि आफादफ्राबो बिनि सायाव मोजां नोजोर लालायो बाथ्राया माने सोलिमारदोंबा बेखौ टटेलि स्टप खालामनाया मोजां
दा बेनो जाहैबाय मा दहाय होननाय बायदि गुबुना नोङो बेफोरबायदि माने उद्देश्य लानानै खुलियाखैमोन दा बैसोर जायफोर मानसिफोरा बेफोरबायदि उद्देश्य लानानै खुलिबाय सोलिहोबाय दा बिनि थाखायनो दिनै बे दस्राफ्राबो बन्द' जाथाव जानानै फैनोसै ब्लेम जानानै फैनोसै आरोखि बे आरो बाथ्रा दा बेयावनो दुखु गोनां जानानै फैयो आरोखि